आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय श्रम कार्ड। जाय बिथांमोननाव श्रम कार्ड दं, आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। बे आपडेटआनो जाहैबाय जाय बिथांमोननाव श्रम कार्ड बानायनाय दं, नोंथांमोना बे श्रम कार्डनिफ्राय मोननै स्किम, सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि मोननै स्किम, बे स्किमाव नोंथांमोना एप्लाइ खालामनानै नोंथांमोना मास मोनफ्रोमबो 3000 रां नोंथांमोना लाबाय थानो हायो इजियावनो। नोंथांमोना मा स्किमाव एप्लाइ खालामनानै बे रांखौ लानो, आङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों बेनि A to Z डिटेल प्रसेसखौ देखायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आरो जाय बिथांमोननाव श्रम कार्ड गैया, नोंथांमोना श्रम कार्डखौ इजियावनो नैबे पेजआव फैनानै नोंथाङा इजियावनो श्रम कार्डखौ नोंथाङा बानायना लानो हागोन। आङो बेनि श्रम कार्डनि बानायनायनि लिंकखौ, नोंथाङा जुदि मबाइल फनजों जुदि बानायनो रोङो, नोंथाङा बे लिंकआव थुनानै बेनि श्रम कार्ड बानायनायनि प्रसेसखौ नोंथाङा नायनानै लानो हागोन। आरो इजियावनो मबाइल फननि मददावनो नोंथाङा श्रम कार्डखौ बानायनो हागोन। श्रम कार्डखौ मोननो थाखाय नोंथाङा फिसा फिनला खामानि मावग्रा नोंथाङा वार्कार जानांगोन। अब्लानो नोंथाङा इजियावनो बे श्रम कार्डखौ नोंथांनो गभर्नमेन्टआ प्रभाइड खालामनानै होगोन। लोगोसे नोंथाङा बे श्रम कार्डनि मददाव नोंथाङा सेन्ट्रेलनि गोनां स्किमाव नोंथाङा एप्लाइ खालामनानै लानो हागोन। गिबियावनो जोङो नायग्रोगोन नोंथाङा बे श्रम कार्डनि मददाव नोंथाङा मा स्किमाव एप्लाइ खालामनानै नोंथाङा लाबखौ लानो हागोन। जोङो नायदिनि। गिबियावनो आङो नैबे पेजनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथाङा बे लिंकआव थुबाथाय नैबे पेजआव फैनानै नोंथाङा गिबियावनो नैबेयाव थुनांगोन रेजिस्टार अन मानधन.in, नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन। लोगोसे आङो बेनि सायाव गोबां भिडिअ बानायदों। थेवबो जाय बिथांमोना गोदान भिउआर, बिथांमोननि थाखाय आङो नैबे भिडिअखौ लाबोदों, जाहाथे बिथांमोनाबो नैबे स्किमनि लाबखौ लानो हायो जायनियाव श्रम कार्डआ दङ। दानिया नोंथाङा नैबे रेजिस्टार अन मानधन.in, नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव थुबाय। दानिया बेयाव थुनाय लोगो लोगोनो दानिया बेयाव बेबायदि मोनसे पेज खेवगोन। बे नोंथाङा नैबेयाव नायनानै लानो हागोन बे स्किमनि सोमोन्दै। बेयाव गाहायाव मोननैसो डिटेल्स होदों। गिबियावनो बेयाव प्रधान मन्त्रि श्रम योगी मानधन योजना, नोंथाङा नैबेयाव फरायना नायबानो जाबाय। प्रधान मन्त्रि श्रम योगी मानधन इज ए गभर्नमेन्ट स्किम means for all age protection and social security of unorganized worker। बेयाव रोखायै लिरनानै होदों। बेयाव नोंथांनि जेब्ला अल एज प्रटेक्शन, नोंथांनि बोराय बैसोआव नोंथांखौ हेल्प खालामगोन, प्रटेक्शन खालामगोन बे स्किमा। नोंथाङा गिबियावनो बे स्किमाव एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांनि बेयाव बैसोआ 18निफ्राय 40 बोसोरालागै नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनो हागोन। आरो नोंथाङा मान्थलि नैबे 15,000नि गाहायाव नोंथाङा खामायनाय जानांगोन। लोगोसे नोंथाङा नैबेयाव लिरनानै होखादों नोंथाङा बेयाव पेन्सन हिसाबै नोंथाङा जेब्ला 60 बोसोर जागोन, अब्ला नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामग्रि रांखौ मोननाय नङा। नोंथाङा 60 इयार जाबासो नोंथाङा बे रांखौ मोननो हागोन बे स्किमनिफ्राय। नोंथाङा गिबियावनो बेयाव एप्लाइ खालामनानै नोंथाङा फिसा इनभेस्टमेन्ट खालामनांगोन। नोंथाङा बेयाव नोंथांनि बैसो हिसाबै नैबेयाव बैसो होना दोनदों 18निफ्राय 40। नोंथांनि बे बैसो हिसाबै नोंथांनि मासाव नोंथाङा 100निफ्राय लानानै नोंथाङा 200नि गेजेराव नोंथांनि बेंकनिफ्राय अट' डेबिट बे राङा दानजालांबाय थागोन। जेब्ला नोंथाङा 60 बोसोर जागोन, अब्ला नोंथाङा बे स्किमनिफ्राय नोंथाङा मास मोनफ्रोमबो नोंथाङा 3000 रां मोनबाय थानो हागोन। मानो होनोब्ला जेब्ला नोंथाङा 60 बोसोर जायो, अब्ला नोंथाङा खामानि मावनायनि नोंथाङा जयगता थाया। जेब्ला नोंथाङा बे 60 बोसोर जायो, अब्ला नोंथांनो गभर्नमेन्टआ नैबे स्किमनिफ्राय प्रधान मन्त्रि श्रम योगी मानधन योजना स्किमनिफ्राय नोंथांनो 3000 रांखौ होगोन। नोंथाङा उननि जिउखौ दैदेनलांनायाव बोराय कालाव नोंथांनो बे 3000 राङा गोबां हेल्प जानानै फैगोन। नोंथाङा बे स्किमखौ बानायना लाबानो जाबाय। मस्ट इम्परटेन्ट स्किम। बेयाव जाहाथा मानसिया बेयाव एप्लाइ खालामनो हाया। अनलि श्रम कार्ड गोनां मानसि, आनअर्गेनाइज लेबारफोरा बेयाव एप्लाइ बानायनो हागोन। नोंथाङा बेखौ एप्लाइ बानायनो थाखाय नोंथाङा जुदि मबाइल फननि मददाव रोंगो, आङो बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन। नोंथाङा बे लिंकआव थुनानै आङो मोनसे भिडिअ बानायदों। नोंथाङा बे भिडिअ नायनानै बेनि A to Z एप्लाइ प्रसेसखौ नोंथाङा नायनानै लानो हागोन। जुदि रोङा, नोंथाङा CC सेन्टार आरो डिजिटेल अनलाइन एप्लाइ बानायग्रा सपआव थांनानै नोंथाङा इजियावनो बे स्किमखौ एप्लाइ बानायनानै लानो हागोन। आरो जोङो बे श्रम कार्डनि मददाव आरो मोनसे स्किमनि आपडेटखौबो नायबावनि। बेबो सेम
स्किमानो जोङो नायबावनि मोनसे बे मोनसे स्किमानो जाहैबाय आरो नोंथांमोना नैबे प्रधान मन्त्रि किसान मान धन योजना बेबो सेमानो बेयाव अनलि खेतियकफोरा बेयाव गोरिब थाखोनि खेतियकफोरा बेयाव एप्लाइ बानायनो हागोन बे श्रम कार्डनि मददाव बेबो एखेयानो नोंथाङा फैसाखौ पे खालामनांगोन बेंकआव दाननांगोन नोंथाङा बे प्रधान मन्त्रि किसान मान धन योजना बेयाव एप्लाइ खालामनानै नोंथाङा बेयाव 3000 नोंथाङा मास मोनफ्रोमबो मोनबाय थानो हागोन नोंथाङा नैबेयाव नायनानै लाबानो जाबाय आङो बेयाव बिनि ए टु जेड डिटेल्सखौ मोनसे भिडिअ बानायनानै बेयाव आङो खोथाखादों आगोलावनो आङो बेयाव मोनसे सर्टकाट मोनसे भिडिअ बानायनानै होबावबाय जाहाथे नोंथांमोना बे स्किमफोरनि लाबखौ नोंथांमोना लानो हायो जाय बिथांमोननाव श्रम कार्ड दं दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ